रायलायजोबदों। आन्दलनाव बिसोरो थाफायै थाफायै बैसोआ बराय जालांबाय, गुजु जालांबाय, हिनजावखौनो मोनाखैमोन आं नोंसोर। ओरैबायदि दा मोनबाय, जाथ'खौनो माबानानै आरिनांबाय आं। बर'फोरा ख्रिस्टियाना बैसोआबो बारा जाबाय, साख्रिबो गैजाया, मथर गारिबो गैजाया, नंबा गैजाया, बेखौ सोर ख्रिस्टियानो? उनाव सानसेखालि सानैसो लोगो बिदि बिदि दंलै, नायनाय हरगोन ब्रा ब्रा बुंनायखौ नायबाय, नायनायाव हराव नायदों। ओमफ्राय साफाबो होफैदों बे हिनजावा। गासिखौबो नुबाय आं, मोखां नायदों हारसिं लानानै आसि बिसिबां गिदिर गिदिर थैजोबबाय। ओरैबायदि थांबाय आं सिरि सिरि। दा सानफ्रोमबो बे देवानिफ्राय आंनाव थाङो, मिथिबाय, न'सिङाव आंनाथ' न'से जादोलै, जादो जादो, नों सिन्था खालामबाय, जादो, सिन्था खालामना जादो रयै, आं सानबावनो रयै, आं सानबावनो होनबाय, दे सानबाव होनसैलाय, आरो मालाबा सानबावसैलाय, एकदम जबरदस्त थांबाय। दाना गोसोजों गोसो सानबाय आङो, आंहाबो गोसोआनो गैला, मोजांखौ गोसोथोनाय, मोजांखौ लुबैनायनिबो बिदि माबा गैला, मा खालामबावो जाबाय थाबाय आं। उनावहाय बस्थु जाथोंसै होनलाय, हिनजावल' जाथारथोंसै नंनानै लागायबाय आं, मिथिबाय, बे लाबाय आं, मिथिबाय। दा बेबायदि आरोखि। दाना जाबायबो हाबाया, हिनजावल' जाथारथोंसै होनखाबाय आं, मिथिबाय। जाखांनानै आरो गोसोआ गाज्रि जाबावबाय, मिथिबाय। आगोलावथ' नायलायनाय समावथ' बे देलायनाय महरा होजोबनाय ना मोजाङै माबाया मिथिया, आरो मोखांखौ नायखायाखिसै आङो, एकदम गैया। माने बे मारवारि दखानाव हराव लाइजों जि गाज्रि थगायना लाफ्लांनाया बेबायदि जाबाय, मिथिबाय। थैस, हिनजावखौ मोजां मोनाखिसै आं गोदो। फिसायालाय माबा जेनबाय, माबानायालाय आरो बुरजा माबानो नागिरदोंमोन, दा हागोन हालाथाय।